हेलो लोगोफोर गासैबो बर' रायजो राजानिसिम आं हैप्पी क्रिसमास आरो बिथां एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि घनश्याम दास बिथाङा एग्रिकालचार डिपार्टमेन्टआव दाखालि 17/11/2021 बेयाव बे थारिखआव जाख्ल'नायनि मोनसे भिडिअ भाइरेल ओंखारदोंमोन आरो आर'नाइ निउसाव ओंखारदोंमोन। बेखौ नुनानै घनश्याम दास बिथाङा नीलकान्त कलिता बिथांनि सायाव गोख्रों एक्सन लागोन होननानै बुंदों आरो बिथांनिसिमबो जोङो दा जुदि एक्सनखौ जुदि गोख्रों लायोला साबसिन जानांगोन आरो लानांखागोनबो। लायाबा खारन बेफोरबायदिया मोनसे स्टेप बाय स्टेप थांलांबाय थागोन। बिथां घनश्याम दासखौ आङो थेंकिउ होनो। मानो थाखाय थेंकिउ होनो? दिनै बिथाङा मैया निउस ओंखारबाय, आंबो नायदों जानो हागौ। थ' बिनि थाखाय आङो थाबनो एक्सन लानायनि थाखाय, थाबनो स्टेटमेन्ट होनायनि थाखाय आं बिथांखौ हामबाय होननानै बुङो। थ' एग्रिकालचार डिपार्टमेन्टआवनो रासिन लेथ्रा जानानै दङ आरो बेवहाय बिनि डिपार्टमेन्टआवनो दा मोनसे खोथा फैबाय थाबावदों। आं बे मोनसे आरोबाव सेम बेफोरबायदिनो फैसा जानायनिनो खोथा ओंखारबाय थाबावदों दे। बियो सानसे समाव बिराद गिदिर खालामनानै होगोन। आंबो बे माबाखौ आरोखि निउसखौ खालामगोन, आं लाबोगोन। खिन्थु आंनियाव दिनैसिमबो फुरा मोजाङै डिटेल्सखौ मोनथाराखै। आङो दा ओरैनो माखासे पार्सेन्टखौ मोनखाबाय, खिन्थु थेवबो 100% जाथाराब्ला, 100% कनफार्म नंथाराब्ला आं मालाबाबो बरना खालामनायबो नङा बेफोरबायदि। खिन्थु जाख्ल'नायनि बारै जायया 100 थाखा लानायनि भिडिअ मोनगोन, आंनि आखाइसिम फैगोन, अब्लानो आं भाइरेल खालामगोन। आं रावखौबो, मानो होननानै बुङोब्ला दिनै बेफोरबायदिया जेनेरेसन टु जेनेरेसन जालांबाय थागोन। जों दा बे सोरबाया जुदि 100 थाखा लानाय, टेबोलाव 100 थाखा लानाय, 500 थाखा लानाय, 1000 थाखा लानाय, बेफोरबायदिखौबो निउसाव दांना होनांगौ। ओंखायनो आं खावलायगोन जे जायया टेबोलाव जिरायग्राफोर, बिटिसि सेक्रेटारि अफिसाव जायहा बिटिसि जिखुनु टेबोलाव जिरायग्रा बिथांमोना फैसा लानायखौ जुदि भिडिअ मोनोब्ला, आरो आंजों कनसिडार गैया, बै अफिसारफोरखौबो आं जेबो कनसिडार गैया, जायहा फैसा लागोन आं बेखौ भिडिअ खालामखागोन डाइरेक्टनो बेफोरबायदि। थ' एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि घनश्याम दास बिथांखौ आङो थेंकिउ होयो जे बिथाङा दिनैहाय लगालगनो मोनसे माबा खालामदों। बिथाङा प्रेस मिट होदों। बे प्रेस मिटनि गेजेरजों बिथाङा बुंदों जे नीलकान्त कलिता बिथांखौ तदन्त खालामगोन। तदन्त खालामनानै नायबिजिरनानै बिथांखौ थाबैनो एक्सन लानांगौ। इमिडियेटनो जानांगौ, बिदिया फटाफट जानांगौ। दिनैहाय बिथाङा प्रेस मिट होबाय। गाबोनथ' क्रिसमास, बिनि बन्द थागोन। 3, 27, 28 थारिखनि गेजेराव फुरा बियो जाजोबनांगौ, ओंखारजोबनांगौ बेफोरबायदि। थ' दिनै जाख्ल'नाय गैया होननानै बुंदों। दिनै फारसेजों खुगायाव जाख्ल'वा दिनै मोनसेबो टेबोलाव फैसा लाया होनना बुंबाय थादों। दिनै बेफोरबायदि फारसेजों आरो लागासिनो दङ। बोरै जानो बेफोरबायदि लाब्लालाय? बिदिखौ साबजानाय मोना बर' रायजो राजाफ्रा। जिहेतु बिटिसिनि जायहा बिबान गोनांफोर, बिथांमोना जुदि रायजो राजानि थाखाय जुदि समायखिरा लादोंब्ला बिथांमोना थार गोसोजों मावलांनांगोन आरो गावबा गावनि डिपार्टमेन्टखौ स्ट्रिक्ट खालामनो नाजानायासो मोजां। स्ट्रिक्ट खालामाबा मालाबाबो जानाय नङा बेफोरबायदि आरोखि। थ' आं दिनैहाय बेखिनि खोथाखौनो आङो बुंनानै दोनथ'गोन, बारा गोलाव खालामनाय नङा। दिनै आरोबाव आफादनि बेलायावहाय सार दैमारि सारनिखौबो दिनैहाय एसेब्लाबो बर'दिन समाव जों बै समाव जयैनो थादलायोमोन। क्रिसमास समाव दा बायदिब्ला जों ज' थायोमोन। बिथांमोनखौ गोसोखांदों। थ' रायजो राजाफ्रा बिथांनि सायाव एसे आर'ज खालाम। बिथाङा जाहाथे जों रायजोनि गेजेराव थाबैनो मोनफैयो, थाबैनो फैनो हायो। अनलि रन्जन दैमारिल' नङा, जायहा जियालाव दङ बिसोर गासैबो थाबैनो मोनफैनो हानायनि थाखाय नोंथांमोना गासैबो आर'ज खालामलायबा साबसिन जागोन होननानै आं आसा खालामदों। थ' आरो बेजों लोगोसे दिनैहाय मार्टिएस गोबाङानो मुंख्लं जादों।
बिथांमोननिसिमबो आर'ज खालाम जाय जाय दिनै बर' हारिनि थाखाय गोबाङानो मुंख्लं जालांबाय मार्टियास जालांबाय बेफोरनि सायावबो समस्त बर' रायजो राजाफ्रा आर'ज खालामोबा मोजां मोनगोन आरोखि जाय न'खरा मुंख्लं जाजानाय बिसोरबो थ' आरोबाव दिनैहाय मार्टियास टमनि बेलायावहाय बुंनांगौ दङ मार्टियास टमनि बेलायावहाय जेनेरेलि माला खालामगोन आरो धेमाजि साइडजों जेसेबां एनडिएफबिनि जानानै बेसेबां मुंख्लं जानानै दङ धेमाजि सनितपुर बिश्वनाथ सारियालि बेफोर साइडजोंनि जेसेबां एनडिएफबिनि मुंख्लं जानानै दङ बिथांमोननिखौबो मोनसे आलादा खालामनानै होखाथारनांगौ बेखौ दा दिनैनि सरकारा बेखौबो खालामनो हायो खालामलांनांगौ खालामथारनांगौबो बेखौ थ' आरो दिनै बिटिसि जोंनि बिटिसियाव जेनेरेलि मार्टियास टमखौबो थाबैनो खालामनो हायोब्ला मोजां दिनै 1 बोसोरनिबो बारबाय आरो नैबे एकर्ड डे मोनफैगासिनो दङ 27 तारिख मोनफैबानो नै एकर्ड डे जाबावनोसैलाय पिस एकर्ड डे बावहाय जों मा डिक्लार होगोन बेखौबो जोङो नेनानै थाबावनोसै दिनै बिटिसियाव दिनैसिमबो खालामोबा फार्स्टनिफ्रायनो बेखौनो गिबियावनो जुदि माबा खालामोमोनबा साबसिन जागौमोन आरोखि थ' आं बेखिनिखौनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों